थिनायानो साबसिन जासिगोन मा मोखांजों थांनानै थाबावगोन आं दखानि मा नांगौमोन जुमाय माइरं हरनाय आंनो जुमाय माइरं गैया नांथारगौमोनहाय ओइ दावलेब रनाय र' मा आं गामियाव थांनि इसेया थुजादों र'सिन र' माबाहाय आंनो फैसा दाहार लानायखौ नांगौमोन आंहा बाजार खालामनो खरस थान जादों हाबाब फाइलु बिदि लामा सामा फैसा बिलाबायनाय मोनलाबायो नामाहाय आंहाबोथ' मान सनमाननि खोथा दंना मान सनमाननि खोथा नङाहाय बेसेबा गोबाव जाबाय फैसा रां दाहार लानाया लाबा लाना होनो गियान गैया हरनोबा हर दिनैनो देहाय दे समफोर हैगोन आं बाबुला मोनाव माइ गायनायनि फैसा मोनबावोमोन होमारगोन ना होगोन ना होगोन दे मानसियाबा गथ'नो स्कुलाव फैसा नायाखै लावगि मानसियालाय न'आव दंना गैया जाखो ए हायल'सो माथो हा दिनलाय मा गोसो जाना फैदोंहाय फै दे बेयावनो जिरायदो दे ओइ लावगि आं मोनसे खामानि लानासो फैदोंमोन मा खामानिमोन हायलु आंनो 1000 फैसा नांगौमोन आंनावबो फैसायानो गैथ'थारा जोबोद खरस जानो जादों नै खबरा माथो आं मोनबोया आं बै दावलेबनियाव मोननो थानायखौ बिहैदोंमोन समफोरसो होसिगोननो दे माथो बेखौलाय दहायसो 500 मानि रां लानानै बेदर होफैनाय नुदोंमोन आं मा बिदिसो बियो दहाय आं बिनियावबा गैया होनबाय बे र' थांफिननि आं हरमारला होनबा लावगि गैयाहाय गैया थानोबा हरथारगौमोन देहाय दे नोङो दावलेब आंखौ थगायदोंना नै नेबायसो दं नोंबोया दिनैबो हले नेथाब लांफाथारगोन गवाहाय नों आंजों दिनै फैग्रो थांल' नोङो आयु दहायबो लामायाव नांलायबाय आरो दाबो न'आवसो नों नेफैबावबाय बहा थांदोंमोन नोङो गोसोसो होनदों दहाय आं फैसा दाहारखौ बिनियावबा गैया होनबाय दाबा बेदर बायना जानो फैसा ओंखारबाय ए बेदरबो मोनजाया आरो फैसा दाहार थानायखायनो होगोन रावनिबो फैसा जाना होनि जाया आं माला हामारगोन नों दावलेब गाबोन सानसेखौल' लामा नायदो होजोबगोन आं गाबोन मोनाबा खान्था साराय लुथिनो लांजोबगोन आं ओइ बाजै मा खालामदों नै ओंख्रि संबाय दं आङो फै जिराय फै दे बेयावनो जिराय आं मोनसे खामानि लानासो फैदोंमोन बाजै मा खामानि आगै दावलेब माबाहाय आंनो 1000 रां नांथ'गौमोन दिनैसो मोनसे खामानियाव नांगौ जादों आं गाबोन माबुला मोनाव माइ गायनायनि फैसा मोननो दं मोनब्ला होफैगोन आं रनमारिनिसो दोननाय दंमोन आगै गाबोन होफैनो हाब्लासो हरगोन आं दे गाबोन होफैगोन दे बिदिब्ला लायनि र' आं आदाबो होफैयासै दे दावलेबालाय होफैयाबा मा जागोन दे बेलासियाव फैनो होननाया दाबो सफैला माथो
नङा आं न'आव थांनानै बिहैथारनांगोन गाबोननो लोन मारिथारनांगौ आयु नाफाथि बहा थांनो बिदिलायखो माबा हायलावगि बै दावलेबा आंनि फैसा दाहार लांनायखौ दिनै होफैगोन ना होफैयाखै बेखौनो लायनो थांनो नागिरदों बिदिसो जादों दे होमबा दे दिनैथ' फैसा लांनो फैगोन आं मा खालामगोन आं खारखुमानांगोन नङाबा जानाय नङा है माबा आथुराबो जाया बहा थानो आं दा बाइक खानायावनो हाबा थाहैनोसै आं बेयावनो थाबोनांगोन आयु नाफाथि नोंहालाय बेयाव माबोरै आया हा नोंहालाय बेयाव माबोरै ए माबा आंनि 2,000 रां दाहार लाबोदोंमोन बियो दिनैसिम गैया बेखायनो बिनो फैदों आंहाबो गाबोननो लोन मारिथारनांगौ दिनै होफैनो होफैयासै बियो बेखायनो बिनो फैदों आं फैहाय होमबा फै थौ बिनांगौहाय ओइ दावलेब हा मानसियानोथ' न'आव दंना गैया जाखो जानो बहा थांखो आयु नै फैसा बेनो फैगोनखौ मिथिखाना बिदि दालासो मारिना गालांलाय बावबाय बे र' बेखौ लोगोल' मोनथों दाबो थांला फाग्लिखा गैयाहाय नै नाफाथि दालासो मारिना गालांलाय बावबाय बे थ' थांसै फैसा जाना बहा मोनो बेलाय थांबाय दे आदै हा न' दंना गैया जाखोसै गैया नै दानिसो सिमलायाव ओंखारलांदों मानोबा नांगौमोन ए माबा आदैजोंसो मोनसे खामानि दंमोन माबाहाय मादै दावलेबा जोंनि फैसा दाहार लादोंमोन मादै मोननाव माइ गायनायनि मोनो दं होनना औ जों बेखायनो डाइरेक्ट मादै मोननाव लांफैनाय जाबाय मा जोंहाथ' बिनि फैसा हरनो गैया माइ गायखांनाय लोगो लोगोनो हरदों मा होनबा बेयो जोंखौ थगायबाय सालाखिया आं मानो बेबायदि खामानि मावफ्लांखो आं दिनै एसेबां लासिं सिं जालांबाय बेबायदि थानायनिख्रुइ थैनायानो साबसिन जासिगोन मा मोखांजों थांनानै थाबावगोन आं बेखिनि रांनि थाखायनो थैब्ला आंथ' गोबां मानसिजों मिनिजागोन आं एसे रां थाखायनो थैनो हाथ'नाय नङा थैनांगौब्लाबो 1 लाख 2 लाख रां जानासो थैगोन आं है बाथो बेफोरखौ फेनखौनो दसे होनानै उन्दुनो थांसै आं दासो गोजोन मोनबाय